जों CAN कासनानि बागै जोंनि हमजां मिছিল मिছিलाव फाइमानजाक फाइजाक जोंनि मन' डिभिजननि जत' दाखुकदै बुहुक सं फोरावनो आं फैलाव आंनि खाबाय हामजाक मुंथि सुबाय आफारो दैबो जे ससियेल मिडिया रावनोबो आं बायफ्लाय हांबाय दिनै जदि जों CAN कासयनार मैयाखे दिप्राहावो जों कमरि माथांसिनाय किन्तु CAN कासयनि चिनि कायसा आइनि बिसिंथि जों कासौ आबो जों कायसा बे आइनि बाबे कासया भारतनि संविधाननि मुताबिक जेबाबे CA बिल पास खाइ दङ आबो चिनि बाङै बेलाय किरमा संसा आबो जों कासौै प्रतिबाद खायै जों बन नारगानि चिनि आइना दं आबोनि मुताबिक जों दिनिगो अचबा खाइ दं हानि ताखुकते बुकसं अयताकिरिदि जों दिनिगो त्रिपुरा हाव जे बांलादेशी 70 बছर जोंनो सासन सुसन खायै जोंनो कमरान नाय दंमानि बिसिङाव सासि ताबक जों सिलियाके 70 बছर खायमानि परेव ताबक सिगै 2014 नि सिं चिनि मानथायनो भारतीय संविधान अमाहायके तंहि जों सिमानि बिसिंथि ताबक जों जे सावै चिनि अधिकार न भारत सरकार अनि बाय दं तका आबोनि बाङि जोंनो चिनि सम्पत्ति कायसा तंमानि चिनि अधिकार कायसा तंमानि संविधान तै त्रिपुरा भारत माचे एग्रीमेंट आबोनो तिनि नष्ट खायै आबोनो तिनिगो सकमरै चिनि जे पुंजी तंमानि नसानो विनाश खायै ताबक 2014 जरा जे फाइनाय न बरंनो नागरिक खायसिनाय हिंदी भारत सरकार जेबाबे आइन चाया खायमाने आबोनि बिरुद्धे जों तिनि प्रोटेस्ट खायो हानबां चिनि अ प्रोटेस्ट जों CAN नि बिरुद्धे तै त्रिपुरा हाव NRC लागु खायनि बाङै चिनि मानथाय चिनि जबा हानि ताखुकते बुहुक सं आंते बेसि जरा लग्रया जों बिखा बिनि थांया चिनि अधिकार चिनि सम्पत्ति दंमोन बिदेशी बाय सेग्रय दंमानि आबोनि आइगेनि हाइके रदिंसि आबोनि चिनि दाबि हानि मांते बेसि कग्लरया आसुक साइनि दिनिनि जे रैली स्टार्टिंग आनि सिगां किसा कग्नार मानना बरन पाइ हामबाय